मा जालाबायखो मा जाखो ना हिनजाव गोदानसो खालांबाय नामा नोंनालाय बाथ्रायाथ' बिदि नङालै आदा माने बे नोंसोर मैया मोनायाव हाबानि बानबोनाया अयनायद्राय जाजोबथारदोंब्रा नै आं गासिबो लिस्टखौनो नायजोब्बाय खाथायाव आदाया गावहा मास्टारलाय 55,000 बिथन मोनलायग्रा नायबानो जाबायब्रा नोंनि लिस्टखौ खमसे खम दस्रा बुस्थु होनांगौ नोङो मानो संख्रिजों सुनैजोंसो बानबोखो दे थै अयनाय जाथारोना हाब आं मास्टार मालाय बिथन बुरजा मोनग्रा मालायनि हाबायाव होजोबनो हायो आंहा संसार गैया बा दाना बिदिसो लेक्सार होबाय नों आदा आगोल आं गोसोनायजों रायज्लायहरबाय थानाय समाव मा लेक्सार होयोमोन नों दे दुगा बारे नाखौनो आं दंजोबो फंबाय जेसेबां नांगौ आं होगोन होनग्राया हिनजाव लाबोग्रो होननाया दाना बोरो मा संख्रिजों सुनिजों सोर बानफेरखो दे सासे मास्टार लाया बुंलाय नङा दे हिनजावखौथ' नोंसो लादोंना आंनि फंबायनि जाथि खुरमानि हाबायाव ना बेदर बानहरफेराखै आरो नोंनो हाब बिदिबा नोंसोर सिगाङाव दुगा बुंनो नाङामोनब्रा आदामोन हा हनै बेहा नोंसिनि थाखायनो लाबोलायबाय दाथ' एसेबाबो हेल्प खालामनो हायोना आदसा दे आं सुनिजों संख्रिजों बानबोनाया हाबानि थाखाय जेबो बानाय जाबाखै आरो दे बिराद जाम्रबायलां खिन्थु मालायनि खोथा लानानै हिनजाव लाबोलाबायनाया मा खालामनानै हाबा लानो हाबावनांगौ दे आं दाना एसे अननानै माबा मोनसे बारायबावदोलै आदा अमाफोर हरदोब्रा मासेसो नांगौबा आंबो देनां हरफिनलाबायगोन ना नोंनि फिसा फिसौफोरनाव थोद जाम्बा जोंहा फिसा फिसौनि थाखाय दोनखाजोबनाय दंखायो रावनिबो बानायखौ नाङा आंनो आदा मानसिजों मानसि बेबायदि अयनाय खालामलायनो नांलाब्रा अनदो एसे ना नङाबा अमा बेदरखौनो 30 केजिसो हरदो हाबाब 50-60 जनसो जाजानाय होनबालाय हाबाखौनो आंसो खुंना होनाय जाबाय बे हा नोंसोरोथ' खुंना होनो होननानै आंखौ दुगा फागा बुंनानै हिनजाव लाब्राव होदोंब्रा आदा बेखौनो बाप गावसोरखौसो खुंब्रेनाय बायदि मोनलायबाय आरो नोङो फंबाय हिनजावखौ मालाय थिनबानो मालाय मोदोम फुदुंबा लानाङालै हिनजाव लानोबा एसे आखायाव थाखा नांगौ नों आं थैनो थिनबा थैगोन नामा जाम्बा जोंबोथ' गोदो हाबा जानायाव रावनाव बिबा मोनाखैना हजों हाग्रायाव दंफां लायनानै खथ' एन्जर फरेस्टजों होसो जाबाय बायनानै थाखा खामायनानैसो लादों नोंना मा बिथाबबायनाय बिले अ बिदिब्ला नोंसिनि बुद्धिया एकदम आंखौ जाम्र होथारनायसो आरोना इसोर दिनैनिफ्राय रावनिबो खोथा लालां बिराद गिदिर जाम्रबाय आं दिनै खिन्थु नोंसिनि खोथा लानानै हिनजाव लाबोनाया नों हाबायाव दा थांसैलै आदा बे संख्रिजों सुनिजोंखौ हैयाबाबो जासिगोन आंनिबा दे लेंहराबा थांला माथो आथो फैसा बासायगोन है आदा एसे हेफाजाब खालामथारदो मदद खालामथारदो बेस्रा रावबो गैथारा अयनाय जाद्रायथारगोन फंबाय आं जा खाथायाव लिरना होबोदों आं बेखौनो हैगोन थगायथ'सि गैया आंनाव दे आं आंनि जगान मथे आं लिरना होबोनायखौ हैखाथारगोन सिन्था गैया माबालै नों उसुबिदा मोनाबा न'आव थांफिनदो नामा बोसोरसेनि उनाव लायफिनगोन नो गाव मा आं थांफिननांगौ जाया बेयो माब्लाबाबो जानो हाया कबितालै फैसायानो 3,500 दङब्ला आंनाव ओमफ्राय माजों हाबा लानो सानबाय आङो आं खालमासि लायफिनगोन ना नोंखौ नांगौब्ला थांफिनदो नामा साला मालायनि सायाव आसा खालामनानै आंखौ हाबा लानो लाबोदोंमोन ना नोङो थांनो आङो दासो थाङा आङो बुजिजागौमोनदां कबिता नै नों आंखौ बेबायदि जबरदस्ति बुंनाङा नों हाबा लानांगोन आं न'आव थांना थाहैनानै नोंना लोगोआ दा सोरखौबा मोजांसिन नुनानै लाबोयोब्ला आंखौ सोर लागोन थाङा आङो बे गयफ्रा बोसोरथामनि होखादो ओमफ्राय हा एसे फाननो होननाया बेखौ फानखादो मानोथो मालायनाव भिखारि बायदि बिबाय थानांगौ जाखो आंखौ हाबा लानांगोन लाथारनांगोन नोङो बोसोरनैनि होखानाय दंबावोसो गया बे सिमोनजों माबायाव थांनाया स्किमाव थांनायाव लानाया बेनि होमबालाय नों हाखौनो फानखानांसिगोन माथो उफाय गैला लानांसिगोनबा हिनजावखौथ' बुजिनानै थांफिनबालाय मोजां जायोमोनलै कबिताया बिराद जाम्ब्रबायलां खिन्थु मालायनि खोथा लानानै हिनजाव लाबोलाबायनाया मा नोंसोर आंखौ बुजायनानैसो थिनहरमारनो नागिरखो ना माखो आं दर फांथेनानैसो गाबगोन खिन्थु हाबा जानाया ओरैनो जबरदस्ति जायालै कबिता मोजाङै बुजिलायनाय बायदि जायाना नोंबो आंखौ जुदि बिराद मोजां मोनखायोबालाय थांफिननायावलाय माथो खहा दङ दे थांफिनथ'दो ना मा जाखो हाबाब बोरैबाफोर फासिफोर नांना थैलाबायबा थलाय गाबजोलाय कबिता दरा खेवद' हामा बिदि थागोमालाबायनो कबिता